खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों दिनै मुंदांखा फावखुंगुर मेथाइ खनगिरि थुनफावथायगिरि मानगोनां हेमन्त दत्तआ रुंसारि जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। 2025 मायथाइनि फियामा नर्थ इस्ट दिभा 2025 आव आइजालनि लालदस्किया देरहासार जानो हाबाय आरो सेथि रानार आप हिसाबै प्रियम रन्जन गलाघाटनि आरो सेकेन्ड रानार आपआव निकिता दासआ देरहानो हादों होननानै खौरां मोननाय जादों। गोबां अखा हाबाय थानायनि जाउनाव रामफरबिल गोजौसिन गेजेर फरायसालियाव गाज्रि थासारि सोमजिदों, जेराव फरायसाफोरा थांलाय फैलायाव गोबां जेंना जानायखौ नुनो मोननाय जादों। दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बर'नि मोन 16 आफादफोरजों हाउलियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सावरायलायदों। बर' माहारिनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिजों बर' हारिनि खौसेथि आरो गेरेमसा बर' माहारि दानाय आयदाफोरखौ लानानै एबसु, बर' थुनलाइ आफाद, बारग', बिएलटि अनसाय कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड आरो बारग' एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि जथाय बानजायनायाव बर'नि मोन 16 आयदाफोरखौ लानानै थांनाय 13 जुलाइ आरो 3 आगस्ट खालाराव गुबुन गुबुन थावनिफोराव जर'खा सावराय जथुमा लिंथुमनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बै सावराय जथुमायावनो थांखि लानाय बायदिनो बिटिआरनि मोननै मैखोम राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ खौसे जानांगौनि थाखाय सावरायलायनायजों लोगोसे थांनाय 5 आगस्ट खालाराव लाइजामबो हरनाय जादोंमोन। बै लाइजामखौ बिथा खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बर'नि मोन 16 आफादफोरखौ हाउलियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सावरायदों। एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि मासि लानानै दैदेननाय सावराय मेलाव आबुफ बारग' भलुन्टियार फर्स बिटिआरनि प्रिन्सिपाल एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट टिचार्स एस'सिएशन बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन। बिजनीआव फिन आरोबाव हाग्रानि मैदेरनि उदखार सोमजिदों। मानस हायुङारि पार्कनिफ्राय ओंखारबोनाय माथाम हाग्रानि मैदेरा गासै 8 नखरनि न'फोरखौ सिफायनायजों लोगोसे गोबां लाइ-लथरफोरखौ खहा खालामलांदों होनना खौरां मोननाय जादों। बे जाथाया थांनाय हराव पानबारि हाग्रा मावख' ओनसोलनि सिङाव थानाय 3 आरो 4 नं दलंजाराव सोमजिदों। गोहोम गोग्लैजानाय नखरफोरा सोरखारनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों खहा जानायखौ थाबैनो सुफुंनो थाखाय आरज गाबहरदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ मिथिसार बरगयारिया भिडिअनि गेजेरजों हुमखि होनायनि थाखाय कक्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसननाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बिटिआरआव 200 खेबनिबो बारा बिटिआरआव फैबाय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा सालबारियाव गोदान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल ट्रेनिं सेन्टार आरो सेल्स पइन्टखौ बेखेवदों। सालबारियाव गोदान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल ट्रेनिं सेन्टार आरो सेल्स पइन्टखौ बेखेवनाय जादों। बे गोदान सुबिदाया ओनसोलनि सि दाग्राफोरखौ गोबां गोहो होगोन आरो रोंग'थि जौगानाय हाथाइसिम सौहैनाय आरो बिटिआरनि धोनि आखाइ इसान उनमोनथाइखौ दिन्थिनो खाबु होनानै जोंनि जि-जोम रांखान्थिखौ बांहोगोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों। जर्जिया हादोरनि बाटुमिआव खुंजानाय बाटुमि इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्ट 2025 आव सनानि मेडेल देरहानो हानाय देबोरगाव 1 नं जायनारि गामिनि जुवेल बसुमतारीखौ बरायहैदों इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारी बिथाङा। गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों फरायसाफोरनो अनसुंथाइ गथायदों बावखुंग्रि बियापाव। सोलोंथाइ लानायाव फरायसाफोरखौ हेफाजाब आरो थुलुंगा होनायनि थांखिजों बिटिआर सोरखारनि जागायनाय गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों थांनाय सानाव 11 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय गासै सा 200 फरायसुला फरायसुलिफोरनो रांखान्थि अनसुंथाइनि चेक बिलाइ गथायनानै होबाय। सनापुर पन्चायतनि आफादगिरि इसा नार्जारी बसुमतारीनि सायाव बिटिआरखौ दानख'नाय आरो सोसननायखौ लानानै खौरांगिरि मेल लादों। गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर पन्चायतनि आफादगिरि इसा नार्जारी बसुमतारी आरो बिथांजोनि फिसाय रबि नार्जारीनि सायाव खौरांगिरि मेल लादों। बिटिआरखौ दानख'नाय आरो सोसननायखौ लानानै गंस्नि गामिनि रायजो राजाफोरा। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।